बेखौ समान खालामाखै। बिहिनेश्वर बिथाङा गावनि धेमाजि जिल्लायावल' होदों आरो धेमाजियावल' 9 जन स्टाफ होदोंमोन जोङो काउन्सिलनि। धेमाजि जिल्लानिफ्राय बिथांमोना एपइन्टमेन्ट होदों, जेराव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ 22टा जिल्लानि जानानै ज' मोनदों मोनसे स्ट्रागलनि गेजेरजों। बे मोनसे दं। खुलुमबाय, नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। मैया 18 जुनाव गोदानै दाजानाय खौसेथि बर' गौथुम आफादनि खौरां मेल जानानै थाङो। बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। राजखान्थि, सोलोंथाइनि जेंना, बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै आसाम सोरखारजों सावरायगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। सावरायनानै जेंनाफोरखौ सुस्रांगोन होननानै आरो बिथांमोना मैया 18 जुनाव गोदानै बिबान मोननायफोरखौबो गुवाहाटि नोगोरनि बालाजी मन्दिरनि अडिट'रियामाव समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थाङो। लोगोसे बिथांमोना कामरुप जिल्लायावबो खौसेथि बर' गौथुम आफादनि गोदानै दाजानायखौ दाना होनायबो जायो। बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेराव मा फोरमायदों, फै जों आबुङै मिथिना लादिनि। दिनै UBPF जोनोम जाबाय, इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन। बिनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय जोंनि बर'नि राव, हारिमु, थुनलाइ, राजखान्थियारि बिथिङाव जों समाजखौ जौगाहोनाय आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि मोन्थाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों सोरजिबाय। बे सोरजिखांनायनि उनाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा डेभेलपमेन्ट, जाहाथे जों सबबो जाहाथे समानै मोनो, बिनि थाखाय नोजोर होनाय। भारत सरकार, आसाम सरकारनिफ्राय जाहाथे जोङो गोबां बाजेट लाबोनानै, गोबां रां बावजा लाबोनानै जोङो बर' रायजो राजाफोरनो जाहाथे सुफुंनो हायो, बे मोनसे थांखि। आरो लोगोसे थांखिया आरो मोनसे दंबावो जोंहा। थांनाय 2020नि जा 27 जानुवारि 7 जानुवारिनि जा बर'फोरनि 3थि सान्थि एकर्ड दंमोन, बे एकर्डआव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायल' आरो बाहाय काउन्सिल दानायनि अनगायै रां राशि एबा बावजानि बाहाय जेबो मेनसन गैया बा गोरोबथायाव जेबो गैया। बेनिखायनो बे दुखुनांथाव बाथ्रा, काउन्सिलखौ दैदेननोबा रां राशि नांगोन। बे रां राशिनि थाखायबो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाहाथे थोजासे रां जाहाथे मोनो आरो बे रांजों जाहाथे जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो गायसननो हायो, बे मोनसे जोंहा दङ। बेजों लोगोसे जोंनि राजखान्थि बिथिङाव गोबां जेंना दङ। बर' हारिनि गोबां जेंना दङ। फरायसालि बिथिङाव, समाज जौगानाय बिथिङाव, गामि जौगानाय बिथिङाव आरो माखासे हा हुनि मोनथाय जौगानाय बिथिङाव, फरायसालिनि बिथिङाव जोङो गोबां जेंना दङ। बेफोरखौ जाहाथे मोनफुंजोबो, जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जों मोननो हायो। बे आरो बेफोरनि थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे आफादखौ खौसेथि बर' सुबुं गौथुम, बे आफाद इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसन, बेखौ जोनोम होनाय जादों। गोजोन्थों। दिनै 14 जिल्लानिफ्राय नुजाफैनो हादों। दिनै जोङो बुंनो हागोन बरपेटा, नलबारि, रङिया, बेनिफ्राय जोङो बुंनांगोन सनितपुर फैदों, गलाघाट फैदों, लखिमपुर फैदों, धेमाजि, रङिया गवालपारा दङ, कामरुप दङ, कामरुप रुरेल मेट्र' दङ, बेनिफ्राय जोंनि नगाव दङ, तिनसुकिया, डिब्रुगड़ दङ, बेनिफ्राय मरिगाव दङ। गासै जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों आरो जोंहा माखासे जिल्लाया फैनो गोनांमोन। दिनै बिश्वनाथ सारिआलिनिफ्राय दैबाना जानायखौ फैनो हायाखै। धेमाजिनिफ्रायबो फैनो गोनांमोन, अखा गोबां हादों, बिथांमोना फैनो हायाखै। जायखिजाया बिथांमोना जोंजों अरायसम बिथांमोना जोंजों बाहागो लानानै खामानि मावगोन इयुन समफ्राव। आं दहाय बुंबाय थांखि आरो नोजोरा जोंहा मामोन। जे BTCनि बायजोआव जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सोरजिदोंमोन आरो बे सोरजिनायनि गाहाय गुदियावनो दंमोन खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बे आफादखौ आं जोनोम होदोंमोन। बे जोनोमनि गाहाय नेहाथारि, फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आरो दिनै बे आफादनि गेजेरजोंनो जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनदों। मोनखांनायनि उनाव दा उइदाउट मोनसेबो प्रुफ गैया। बे इलेक्सननि थाखाय बिथांमोना आंखौ
चेयारमेनशिपनिफ्राय बोख्लायदों आरो लोगोसे जोंहा गोबां दङ जे काउन्सिलनि जाखिनि डेभेलपमेन्ट दङ आरो लोगोसे हेड अफिसखौ बिथाङा गावनि गोसो मथे गुवाहाटीनिफ्राय सिमोनसापुरियाव लांदों आरो लांनानै दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रमेश बिगुनि मथे बिथाङा बेरेखायै खामानि मावदों आरो आसाम सरकाराबो दा थांनाय 2022नि 10 आगस्टआव नटिफिकेसन होदों गुवाहाटीयावनो हेड अफिस आरो सिमोनसापुरियाव सानजारि नोगोर धेमाजियाव साब अफिस जानांगौ आरो बिथाङा धेमाजिनि आरो गुवाहाटीनिफ्राय धेमाजियाव लांफिननायनि जा काउन्सिलावबो रायलायदों इउबिपिखौबो रिजलिउसन लाहोदों बे रोखोम बेनिखायनो जोंहा गोबां इसु दं आरो जौगाथायनि बेलायावबो बिथांमोना गावनि गोसो मथे खामानि मावनायखाय जोंहा गोबां दङ आरो सिगांनि जायफोर वर्कार गोबां 2016 जाय मानसिया सैथो आरो आसि थुनानै बुङो बिथांमोनखौ एंखरबाय थादों आरो आंखौबो दिनै एंखरदों आं जेराव दैदेनगिरि हिसाबै दंमोन बिथांमोना आंनि जाय केस बेखौ मोजाङै नायबिजिराखै फारसेथिंल' नायबिजिरनानै बिथांमोना आंखौ बहननाय जादों आरो गोबां दुखु दं बेनिखायनो बे आफादखौ जोङो दानाय जादों आरो नोंथांनि आफाद दानायखौ रायजो राजाफ्रा बेसेबां दा आं नुनो मोनदों दिनै 14था डिस्ट्रिक्टआ जोंनि जा थांखिया नोजोर जोंनि आफाद दानाय बे आफादाव लोब लोब बाहागो लाफैदों आरो फैगौ समफ्राव बांसिन बयबो जिल्लाया बाहागो लागोन बे खोथाखौ बिथांमोना बुंदों आरो सम आरो सुजुगखौ लानानै बिथांमोना फैनो हायाखै दैज्लां बोथोर गायनाय फुनाय दङ अब्लाबो बिथांमोना बाहागो लागोन आरो जों सानो आं नोजोर होदों बिथांमोना जोंनि दा गोदान आफाद बे गोदान आफादाव जों बयबो ज' जानानै खामानि मावगोन आरो इयुनफ्राव जोंनि जा जेंना बे जेंनायाव सुस्रांनायावबो ज' खामानि मावलांनायनि बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों दिनैनि बे जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम बे आफाद सरबांसा लानाय दिनावनो गुवाहाटी जिल्लाखौबो दाफुंनाय होनाय जादों कामरुप मेट्र' इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसन बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै दाफुंना होनाय जाबाय बेनिबो दिनै एखे समावनो दिनैनि बे सरबांसा लानाय समावनो बेखौ दाफुंना होनाय जादों गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारिया दिब्य बसुमतारी गुवाहाटी जिल्ला